गुड इभिनिंनिफ्राय दिनै 2 जानुवारि 1 जानुवारिखालि जों गिदिंफैयाखैमोन। दिनै गिदिंफैबाय बेलासियाव। नायना लादो लोगोफोर, नारेंगुरि पिकनिक खाना जाग्राया माबायदि, बेसेबांबा गुवार अन्थाइबारि रोमै रोमै बेसेबांबा गोजानावसो देग्लाय खाना जाग्राया। नै आरो अख्रां, नारेंगुरिनि अख्राङा माबायदि एकदम दैनि गुवाजों। आरो नै अन्थाइफोरखौ नायदो, बे बालाबारि अन्थाइबो दं, फारसेखै बालाबारि दं, बै फारसेखै दै दं। बेयावनो बोसोरफ्रोमबो मानसिफोरा खाना जाफैयो। सोरबाफोर नोंथांमोनहा फैनोबा फैनो हागोन। जानुवारिनि 20-25 थारिखलागै जायो खाना जानाया। थांफिनसै, बाय बाय।